चाइनिसनि जानांगौ थफि गाननानै बोरैबा नुदों नामा आंखौलाय वाह क्या सीन है मर्निं लोगोफोर दिनैसो जों सिखाराव थांनो नागिरदों आरोना ओमफ्राय सिखाराव मा खालामो नायदो होमबा गोदान फिन मोनसे ब्लगाव फरायबाय जों सिखाराव थांनो नागिरदों मा मोनो नोंसोर देखायलांसै होमबा नायदो लोगोफ्राबो दंखायो लकेसनफोरा नाय बरिया ओमफ्राय लोगोफोर आं हाग्रा सिङाव दं आरोना फुरा नेवलाय सागासिनो दं नायदो नैबेनो आरोना नैबे खेबदार ओमफ्राय नैबेलाय बिबि गेसाव बैयाव साबाय आं दाहाय नेवलाय ओमफ्राय साबावनांगौ दंबावो गंब्रै गंबासो र' ओंखारलांसै हाग्रा सिंनिफ्राय नङा होमबा ओरै सायबावसै बाय फारसे सर बागानाव फैबाय जों लोगोफोर दा जों बेसरखौ मुथासे खाना लांगोन आरोना फ्रियाव लांनो हायो जेबो नङा मजा आया नाव बारनांगौ नै लकेसना नायसै खयथा मोनो नायसै मैया साना गारबोनायखौ जोंना आल्ट्रा नावा सफैबाय गाखोसै एबार आल्ट्रा नावाव दालांनि गाखोद' गाखोनाय जाबाय आरो ओइ र' जिरायनांगोनलै गोलैलाङोबाबो थिग गैया दा दैफोराव गोलैबा मबाइला बन्द' खालामथ'नाय जाबाय आरो ओंखारनाय जासिगोन आरोना दा मोनफैबाय दा नायग्रोसै शाबाश बेटा बेसे मोजां नुवाखै भिउफोरा ओरै थांबाय एकदमबारे बोरमा पुत्र सागराव थांबाय ओरैनिफ्राय माबानिफ्राय फैयो भुटान हाजोनिफ्राय बोहैनानै ओमफ्राय लोगोफोर नायनानै दा दंबावो नायगासिनो दंबावो ओरै फारसे नायगासिनो दं बै फारसे ओमफ्राय नै बेसे मोनबाय आरोना नै मोनायाव कौन है ये लोग कहां से आते हैं एन्जर गोजालै नेवलायानो नाङाखै बाल मोनाया नै इउआ ओरै दं नैबेलाय ओमफ्राय आं बाव दालाङाव नेदों आरोना बिसोरखौ एन्जर नायग्राफोरखौ लकेसना बाव मोजां नै बरिया दुब्लि बारि माइ बारि ओरै जों दा न'आव थांसै आरोना बिराद गोजानावसो दंफैयो जों दा नाव बारनो नेफिनलायबायब्रा नावखौ न' फारसे थांसै मोनायानि गिदिरथारलै लाबोद' नावा बारलांसै न'आव उफ मेंगुलायबायलै दिनै न'आव सफैनाया नै दा खयथा जाखो र' नायनां बाब 10ता जाफैलायबाय न'सिम फैगौमानि जाला आरो साबावनांगौ गोदाबावनांगौ रानबावनांगौ बिराद टाइम दङ मोनफैबाय आरोना नैबावनो सावसिगोन जों बेसे मोनबाय आरोना गायसिमोन जोंना बेसे आरोना लोगोफोर साननांसिगोन खयथा मोनदों मासे मानै माथाम माब्रै 12 13 14 15 16 17 18 19ता सावनाया फुरा गोदौलायनाय सावगासिनो दं अरे कहना क्या चाहते हो दं आरोना नै एसे सावखांबाय फुगासिनो दंबावो नै ओरै हालौ फैसा लाफा दिनै जासिगोन फुरानो आंखौसो अपारेसनाव दोनबाय आरोना लोगोफोर अपारेसन खालामनोसां बरिया ओमफ्राय लोगोफोर गोदाखांजोब्बाय नै गोदाना बेसे ओंखारबाय आरोना नै दा बेखौ रानसिगोन मुथासे गोदां बेखौ चाइनिसनि जानांगौ इयाव मोजाङै हो जोंहा चाइनिसनि जानांगौ बेखौ
बाय लोगोफोर दा रां थांजोब्बाय आरो नै बिसे खरि गेलेबाय ओमफ्राय दिनै ब्लगा बिसिनोसै बाय बाय लाइक खालाम एसे शेयार खालाम लोगोफोरनो दिनै बेखौ मुलाजों जाहैगोन आं